नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोखौ? सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जाबाय। आं नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बाहाय जोंनि बर' साहित्य सभानि 64 एनुवेल कनफारेन्सआव जोंखौबो लिंहरनाय थाखाय 34 डेलिगेट्सफ्रा जों मोनसे बाहाय फैनाय जादों। दिनै जों बाहाय फुंनि 6थायावनो ओंखारनानै बाहाय क'क्राझाराव करिबन 6थानो बाहाय जों सफैबाय। दा जों सानो बाहाय जोङो बारग' एमपि आदा सांसुमा खुंगुर बसुमतारिया नेपालाव थांबाय थाब्ला बिथाङा जोंजों लोगो मोननानै नेपालनि थाखाय गोबाङैनो मोनसे बर'नि भाषा, साहित्य, मोनसे कालचारनि थाखाय बिथाङा गोबाङैनो खामानि मावगासिनो दङ। माने जों सानबाय, आदा जोंखौ बुंदोंमोन, नोंसोरनि डेलिगेट टिमा आंनि नावहाय गासै नुजाफै होननानै बुंनायखाय बिथांनि नावहाय दा जों साहा फिथा लोंनानै जों जोंनि डेलिगेट्स टिमा बिराद गोजोननाय थाबाय। बिथाङाव जों साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोना दिनै दिनै जों दा उजायनिफ्राय मेसेज सफैबाय, रंगियावनो भाइ जोंखौ दोननायनि खोथा बाथ्रा जादों। जुदि रंगियाव जायाब्ला जों दिमाकुसिनि बे आरियावनो प्रग्रामावनो जों सहैनाय जादों दिनैनो। सानबेसे थागोन नोंथांमोना बड'लेण्डआव? जोंनि प्रग्रामा 3 सानथाम थानायनि यजना दं। जोंनि 10, 11, 12, माने 13 थारिखआव जों रिटार्न नेपालावनो थांनायनि थांखि दङ। नोंथांमोना डाइरेक्ट बासजोंनो फैदों ना? औ, डाइरेक्ट बासजों फैनायनि जोङो। सिगां समाव बेबायदि प्रग्रामावहाय बाहागो लाबोखांबाय नामा नोंथांमोना नेपाल हादरनिफ्राय? जों गोदोनिफ्रायनो लोगो लाबाय। एबसुनि प्रग्राम जाबाय, बे इन्टारनेसनेल बड' फेस्टिभेल जाबाय, बेबायदि समाव सिगांनिफ्रायनो जों फैबाय थानाय। माबायदि मोनो नोंथांमोना बे बड'लेण्डआव फैनानै? बड'लेण्डआथ' मोजाङानो, तर जोंनि जिथु जों बर'फोर दं, बर'फोरा एसे खौसेथि गैयियाव एसे जोंनिबो बिखायाव एसे सायो। मोनसे खौसे जानानै जोंनि सेपारेट बड'लेण्डनि थाखाय बायनि बड'लेण्डनि बिटिसिनि रायजो राजाफ्राखौ मोनसे इउनाइट जानो थाखाय आं बिथाङाखौ अनुरद खालामो, बिथांमोनाखौ अनुरद खालामो। मानो होनब्ला जों बड'फ्रा खौसे गैयाब्ला मालाय हारिफ्रा जोंनि मोनसे जुन सक्ति दं, बे सक्तियाखौ बिसोरो गासैन फेलें बानायनो थाखाय बिसोरो सानगासिनो थायो। बेनिखायनो जों बड'फ्रा खौसेथि जानांगौ होननानै जों नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। नेपालनिफ्राय बे 64th annual conference दिमाकुसियाव जादों। भाइफोरा जोंखौ चिठि हरनानै नोंथांफोराबो नेपालनि बड'फोराबो बे कार्यक्रमाव, बे प्रग्रामाव नुजाफैनाय बुंनानै जोंखौ खबर मोनासै। बेनि थाखाय जों बे बड'लेण्ड हादराव जों फैदों। साबेसे फैदों नोंसोरो? जों 34 जन दं, 34। नेपालनिफ्राय माब्ला ओंखारनाय? जों दिनैनो फुङाय जानुवारि 9, 6थायाव, फुंनि 6थायाव। सार, नेपालाव बर'फोरनि पपुलेसना बेसेसो दं? जोंनि नेपालाव बड'फोरनि पपुलेसना जोंनि 5193 दं दा। दिनै दा बिदाया आंखौ लिहरनानै जों आगनावबो बाहाय नेपालाव जों लोगो मोनामोन, बाहायनो जोंखौ इन्ट्रडाक्सन जायामोन। आदाजों आदा खोथा माने फन जों हरनानै बिथाङा दे बे प्रग्राम फैला, नोंसोरफोरा सानै आलासिबो दं, नोंनि इन्डिजिनियास लयार्स। बेखौबो लानानै फैला बिसोर लोगो मोननाय बिसोर गाबोननो समफोरनो थांनाय बाहिनिफोरा बिनि थाखायनो आदाया बुङासै बे लोगोफोरखौ लाबोला आंनि न'आव एसे नुजाफैनायनि खोथा दंमोन। बिनि गुदिनो जों बाहाय आदानि न'आव फैयासै। बे बिराद मोनदों welcome खासायनाय एकदम गोजोनदों। उदालगुरियाव नोंथांमोना दिनैनो थांगोन नामा? औ, दिनैनो थांगोन। बाय रड फैदों नोंथांमोना? बासजों फैदों? बासजों फैदों।